खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 18 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि राङारि मुलाम्फानि जाथावना दं, नाथाय सोमोन्दोआव नांलाय खमलाय जानो हागौ। बृष राशि हरखाबै बांद्राय खरसा जानो हागौ, मोजां मोनलायनायाव बाथ्रा दान्थेलायनाया जाथावना। मिथुन राशि बुहुमनि दिदोमथिया थागोन, मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोदै जानो हागौ। कर्कट राशि रांनि आंखालनि मोन्दांथि जानो हागौ आरो सोमोन्दोआव गुसुं जानो हागौ। सिंह राशि आयआ बांनो हागौ, नाथाय मोजां मोनलायनायनि सायाव फोथायनाय गैयैया बांनो हागौ। कन्या राशि रां फैगोन, नाथाय सांग्राङै बाहाय, मोजां मोनलायनायाव जौगानाय गाहाय जागोन। तुला राशि रांखान्थिया गोख्रों थागोन, नाथाय मोजां मोनलायनाय जिउआव नारसिनथाय थानो हागौ। वृश्चिक राशि माखौबा लानानै जिंगा सिनांगौ थानो हागौ आरो सोमोन्दोआव गोसोआरि सोलायसोल'आ बांनो हागौ। धनु राशि आयआ मोजां जागोन, नाथाय मोजां मोनलायनायाव गोरोन्थि बुजिलायनायखौ बोखारनायनि गोनांथि दं। मकर राशि गाज्रि बिथिङा गोख्रों थागोन, नाथाय मोजां खामानि मावनायाव गोरोन्थिबो जाफ्लांनो हागौ। कुम्भ राशि नवरात्रि बांनो हागौ, नाथाय मोजां मोनलायनायाव गोदानथि जानो हागौ। मीन राशि रांखान्थियारि मुलाम्फानि थाखाय राहा लाखिनाया गोनांथार। जोबनायाव गासै नायगिरि नोंथांमोननिसिम बेखौनो बुंनो सानोदि आंनि राशि फरायनायाव माबाफोर गोरोन्थिफोर जादोंब्ला एबा आं गोरोन्थिफोर फरायफ्लांदोंबा अन्नानै आंखौ निमाहा होयो। दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।